खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय दान मोनसे सिगाङाव गेस सिलिन्डारनि बेसेनखौ खम जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, नाथाय दा गेस सिलिन्डारनि बेसेना अर जोंब्लावनाय बादि फिन बारायलायबाय। हादरनि मोनबा रायजोआव बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगोनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना गोबां बांनायखौ नुनो मोनदों। हादरनि दाब दाब रायजोआव बिसायख'थि जोबनायनि उनावनो गेस कम्पानिया 19 किल'ग्राम गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायदों। दिल्ली, चेन्नाइ, मुम्बाइ आरो कलकातायाव आलादा आलादाहै गेस सिलिन्डारनि बेसेन बारायनायखौ नुनो मोनदों। फारसेथिंजाय कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना बांनाय लोगो लोगोनो बायदि बायदि हटेल, रेस्टुरेन्टफोराव जाग्रा आदारनि बेसेनफोराबो बांनायखौ मिन्थिना मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय 1 नबेम्बराव मोनफ्रोमबो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 100 रांसिम बारायना होनाय जादोंमोन। दायो बेबादिनो 1 दिसेम्बर एबा मैयानिफ्राय गेस सिलिन्डारनि बेसेना बांफिनदों। मोनथिना मोननाय बादिब्ला दिल्लीयाव गेस सिलिन्डारनि बेसेना 1889 रां, मुम्बाइआव 1785 रां, चेन्नाइआव 1999 रां आरो कलकातायाव 1943 रांसिम कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेन बांनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 29 नबेम्बराव क'क्राझार सहरनि वार्ड नाम्बार 3 बिधानपल्लीनि थागिबि आजिरा मोननाय एग्रिकालसार बिफाननि इन्जिनियार तपन चक्रबर्ती आरो मधुमिता चक्रबर्तीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि गुबै दायनिगिरिखौ हमनो हाबाय। हमजानाय दायनिगिरि शम्भु काहार उर्फे बान्टे काहारखौ क'क्राझार पुलिसआ गोख्रों सन्धाननानै हमनो हायो। दायनिगिरि शम्भु काहारखौ सोनाब बेंगल रायजोनि काटुवालीनिफ्राय क'क्राझार पुलिसआ गोख्रों नायबिजिरनानै 36 घन्टानि गेजेराव हमनानै उनावहाय पुलिस थानायाव लाबोनो हायो। मख'नो गोनांदि बे सिखाजों गाग्लोबनायाव एग्रिकालसार बिफाननि आजिरा मोननाय इन्जिनियार तपन चक्रबर्ती एबा मधुमिता चक्रबर्तीनि फिसाया अबथिरायै जिउ खहा जादोंमोन। मोनसे दुखुनांथावना रादाब। आबादारिफोरा गावनि थैखौ गोलोमदै खालामना अखा सान्दुं सहायनानैब्लाबो माइ आबादखौ मावनानै फिथाइ मोनगोनखौ मिजिंथियो। नाथाय फिथाइ मोननायनि सोलाय जोबोद गाज्रियैनो खहा। बे खहाया एम्फौजों नङा, बे बाराव अर सावजानानै सेवहांगार जानायनिसो खहा। बेबादिनो मोनसे जाथाया नुजाथिदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि भावरागाव धनापारा गामिनि कार्तिक दास आरो बिनि फंबाय हरकुमार दासनि 7 बिघा हानि हानानै दोननाय माइखौ सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै गालाङो। जाथायनि सोमोन्दै मिन्थिनो मोननाय बादिब्ला इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा धनापारानि कार्तिक दास आरो बिनि फंबायनि फोथाराव हानानै दोननाय माइखौ मैया सोरांसि समाव अर सावनानै गालाङो। बे जाथायखौ खौरां मोननानै भावरागुरि पुलिसनि हानजाया आरो फायार ब्रिगेडनि हानजाया जाथायसालियाव सहैदोंमोनब्लाबो गासै माइफोरा खामनानै सेवहांगार जाखांखाबायमोन। बोसोरसेनि थाखाय जानो बुथुमनाय माइखौ न'आव लाबोयैनि सिगांनो दुथां सुबुङा सावनानै गालांनायाव बिदा-फंबाय नखर गंनै नखरा जोबोद जिंगासिनाय फोरमायदों आरो लोगोसे दुखुथिया गंनै नखरा बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो खावलायहरदों। हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 मायथाइनि होगिरि फरायसाफोरनि थाखाय गोनांथार फोसावनानै होदों। थांनाय 4 अक्ट'बराव आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 मायथाइनि होगिरि फरायसाफोरनि अनलाइन फर्म फिलआपनि समफारिलाइखौ फोसावनानै होदोंमोन। फोसावनाय समफारिलाइ बादियै फरायसाफोरखौ 1 नबेम्बरनिफ्राय लानानै 30 नबेम्बर 2023 मायथाइसिमाव अनलाइन फर्म फिलआपखौ खालामनो सम होदोंमोन। नाथाय दायो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 मायथाइनि अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि समफारिलाइखौ फोलावनानै होफिनबाय। फोलावनानै होनाय समफारिलाइ बादियैब्ला फरायसाफोरा 15 दिसेम्बर 2023 नि मोनाबिलिनि 5 रिंगासिम अनलाइन फर्म फिलआप खालामनो हागोन आरो गासै सोलोंथाइ फसंथाननि गाहाय फोरोंगिरिखौ 15 दिसेम्बरसिमाव अनलाइन फर्म फिलआपखौ आबुं खालामनो थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ फोसावनानै होदों।
रायजोनि देरसिन साख्रि थिसनथाइ बिफान APSC थामहिनबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव बेले-बेजे मुं ओंखारनाय गासैबो गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामगोन रायजो सोरखारा। साख्रिनिफ्राय थाबैनो सासपेन्ड खालामजागोन आसाम सोरखारनि सा 35 जन गेदेर अफिसारफोर। बिनि थाखाय रायजो सोरखारा गोख्रों बिथोन होबाय। मोनथिनो हानाय बादिब्ला APSC बेले-बेजेआव मुं थिखारनाय सा 15 जन अफिसारफोरखौ मैया सासपेन्ड खालामदों। अजद गोनां सोरखारि अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनो थाखाय SITआ सोरखारनो थांखि दैथायहरदोंमोन आरो SITनि थांखि हरनाय बादियैनो मैया सा 15 जन गेदेर अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जायो आरो अजद गोनां गोबां गुबुन अफिसारफोरखौबो सासपेन्ड खालामनो थाखाय लाहार-फाहार खालामगासिनो दं रायजो सोरखारा होननानै मिन्थिना मोन्दों। रायजोनि बयनिख्रुइबो गिदिरसिन साख्रि थिसनथाइ बिफानावनो बेबादि बेले-बेजे जानाय जाथाया रायजोनि रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथावना खौरां। बेबादि जाथाया जाहाथे इयुनाव फिन जाफिना बेखौ नोजोर होगासिनो दं डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय रायजो सोरखारा। उत्तराखन्डनि उत्तरकाशीनि सिलकियारा टानेल एबा सुरंग सिङाव गब्रनानै नांथाना थानायखौ बायदि राहायै गोबां नाजाथाबनानै गासै 41 जन मावथिफोरखौ गासै 17 सानजों रैखाथि होनो हानायसै। बिसोरनि मादावनो 2 बर' फिसा दंमोन, जेराव क'क्राझारनि रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारिनो सासेयाव 1 लाख रां होनो थाखाय फोसावनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारिनि रैखाथि मोननायखौ गोजोननाय फोरमायदों। थारैनो जोबोद गोजोनथाव दि रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारिया मैयानि हराव गावसिनि थागिबि क'क्राझार रामफल बिलसिम रैखाथियै सफैफिननो हाबाय होनना मोनथिना मोन्दों। क'क्राझाराव फैगौ 3, 4 आरो 5 दिसेम्बराव खुंजानो थांगासिनो दङ 14थि नेशनेल सिनियर स'बल चेम्पियनशिप। बे चेम्पियनशिपआव बाहागो लानो थाखाय आसाम हानजाया गोख्रोङैनो साखाफारा जागासिनो दं। क'क्राझार बालाजान तिनिआलि गौरां मिशन गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 नबेम्बरनिफ्रायनो गोख्रोङै साखाफारा जागासिनो आसाम स'बल हानजाया। बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों आसाम स'बल एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फैगौ 3, 4 आरो 5 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारि बादियै खुंफुंनो थाखाय थांनाय 14थि नेशनेल सिनियर स'बल चेम्पियनशिपखौ खुंफुंगोन। बे बादायलायनाय गेलेनायाव आसामनि हिन्जावसा आरो हौवासा हानजाया देरहासारनो थाखाय गोख्रोङै साखाफारा जागासिनो। मोनथिनो मोननाय बादिब्ला हादरनि गासै गं 14 रायजोनिफ्राय बे बादायनाय गेलेनायाव बाहागो लागोन। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारी पुलिस आउटपस्टनि मोनसे WGPD हानजाया जालुकबारी फ्लाइ अभारनि खाथियाव गोख्रों सेबनायाव 23 बोसोरनि आर्तुर रेहमान होननाय सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ नावबायचानि होनना मिथिहोनायजों लोगोसे नंखाय सनानि गंसे नाव आरो 500 रांनि 32,000 भारतारि रां मोननो हादों। आरोबाव बेबादिनो बाशिष्ट पुलिस थानानि मोनसे EGPD हानजाया संदाननानै 2 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। बिसोर 2 हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ नुनमाटिनि 30 बोसोर बैसोनि अनुज बरा आरो हाटीगावनि 29 बोसोर बैसोनि माहिदुल रहमान होनना मिथिहोदों। मिथिहोबावनाय बादिब्ला भेटापारानि नामगर लामायाव हमजानाय 2 ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गं 53 कन्टेनाराव 75 ग्रामनि ड्राग्स हमनो हादों आरो हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरखौ आयेननि साजा होनाय जागोन होनना पुलिस बिफाना फोरमायदों। बिटिआर ओनसोलनि गोदानै दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला सिङाव थानाय नारायणपुराव मोनसे सोमोनांथावना बुथारनाय जाथाय जादों। गावनि बिसिखौनो खास्रि-बिस्रि बुथारदों गयाराम होननाय सासे दुथाङा। मालती दास मुंनि आइजोखौ बिनिनो फिसाय गयाराम दासआ हरनि समाव बुथार खोमानानै गावखौनो फोथैना लानायनि महर होनो नाजादोंमोन। नाथाय पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव हमजानो गोनां जायो दुथां गयाराम दासआ। मोनथिनो मोननाय बादिब्ला हाबा जाखांनायनि उननिफ्रायनो फिसाय गयाराम दासआ बिसि मालती दासखौ गोबां मेलेमारि हाराखास्ति खालामबोदोंमोन। बिसोरनि हाबा जानाया 3 बोसोर आबुं जाबायमोन आरो मालती दासआ 1 बोसोर 6 दान जानाय उन्दै गथ'बो दंमोन। बिथांखौ बुथारखांनायनि उनाव फिसाय गयाराम दासआ खारखोमाना दंमोन। नाथाय पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हायो दायनिगिरि गयाराम दासखौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।